AIUDF निफ्राय बिबान नागारबाय फनिन्दर तालुकदारा AIUDF नि भबानिपुरनि MLA फनिन्दर तालुकदारा दोलोखौ नागारगोन होननानै गोलाव समनिफ्रायनो सावरायलायदोंमोन। बक्ख'आव मोनसे लामानि जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा AS17C4880 नम्बरनि गंसे बोलेर' पिकआप भेनआ सामलायथाय गोमानायनि जाहोनाव लामानि साखाथियाव थानाय फांसे बिफांआव सौग्रावहैनायनि जाउनाव सानै सुबुंनि जिउ गोमायो। करीमगंज जिल्लायाव ड्राग्सनि हेंथायै हाबाफारि लानायनि गेजेरजों 1 कौटि रां बेसेननि फेग्रा टेब्लेटजों लोगोसे सानै सुबुंफोरखौ हमनो हादों। हमजानाय सानै सुबुंफोरखौ शब्बिर आहमेद आरो जलालुद्दीन होननानै सिनायथिदों। फैगौ 1 सप्ता नाङैनो रायजोआव रोजा अखा हानो हागौ होननानै हादोरारि बोथोर बिगियान मिरुआ फोरमायथिदों। दिनैनिफ्रायनो रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव गोबां एबा खम बिबाङाव अखा हागोन होननानै बोथोर बिगियान मिरुआ मिथिहोदों। दिनै खुंफुंनाय रायजो सोरखारनि केबिनेट जथुमाव फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय रायजोनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ बेखेवफिननो थांखि लादों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों केबिनेटआ थांखि लानायखौ फोरमायथियो। केबिनेट जथुमाव थांखि लानाय बादियै फैगौ सेप्तेम्बरनि गिबि सप्तानिफ्राय गोजौसिन गेजेर फरायसालिमानि जोबथा बोसोर आरो PGनि जोबथा बोसोरनि थाखोफोरखौ बेखेवफिननाय जागोन।